खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म दिनै 10 जानुवारि 2023 नोंथांमोनखौ एसबी बड' निउज चेनेलाव बयखौबो बरायबाय नोंथांमोनहा दासिमबो एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरां मोननो थाखाय एसबी बड' निउज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे खौरांखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामनायजों लोगोसे शेयारबो खालामनानै होनो हागोन खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै आसा खालामनाय थाबाय दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो सोरखारि मावख'गिरि आरो फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां कामरुप मेट्र'नि सिङाव थानाय गासैबो रायजो सोरखारि मावख' आरो सोलोंथाइ फसंथानफोरनि थाखाय हाफ हलिडे फोसावदों आसामनि गभर्नरआ अदेबानि दिनैनि सानाव सानजौफु 1 रिंगानिफ्रायनो रायजोनि सोरखारि मावख' आरो जायखिजाया सोलोंथाइ फसंथानफोरानो बन्द थागोन मख'नो गोनांदि दिनै श्रीलंका आरो भारतनि गेजेराव क्रिकेट गेलेनाय जागोन गुवाहाटीनि बर्सापारा क्रिकेट स्टेडियामाव भारत आरो श्रीलंकानि गेजेराव क्रिकेट गेलेनाया जागोन बेनि थाखायनो कामरुप मेट्र'नि सिङाव थानाय गासैबो रायजो सोरखारि मावख' आरो सोलोंथाइ फसंथानफोरनि थाखाय हाफ हलिडे अदेबानि 1 रिंगानिफ्रायनो बन्द फोसावदों आसामनि गभर्नरआ BTR सोरखारनि हेंथायै जौसिन बिजिरसालियाव केस हैनो हुमखि होदों इन्टारनेशनेल कच राजबंशी एस'सिएशननि आफादगिरिया मख'नो गोनांदि BTR गोरोबथाया 3 बोसोर जानायनि लामायाव जायनि थाखाय BTR गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंनायनि सायाव दिनै BTR गोरोबथानि सागानगिरिफोरजों लोगोसे आसाम सोरखार आरो भारत सोरखारा जयैनो गोदान दिल्लीयाव सावरायलायगोन इन्टारनेशनेल कच राजबंशी एस'सिएशननि आफादगिरि भद्रेश्वर बर्मनआ बेनि सायाव बुंथिदों दि BTR गोरोबथानि दफाफोरा मावफुंजानायखौ बरायो नाथाय BTR गोरोबथानि गेजेरजों दफायाव थानाय बायदि बर' ट्राइबेल सुबुं अनजिमा 50 जौखोन्दोनिफ्राय खम थानाय गामिफोरखौ थाबैनो दानख'नानै होआबा BTR सोरखारनि हेंथायै गोजौ बिजिरसालि आरो जौसिन बिजिरसालियावबो केस हैगोन होननानै हुमखि होयो बिथाङा आरो BTRनि सिमायाव थानाय 2300 गामि जेराव बर' ट्राइबेल सुबुं अनजिमाया खम दं बेफोर गामिखौ थाबैनो BTRनिफ्राय दानख'नानै होनो थाखायबो दाबि खालामो मानोना बियो अबर'फोरनि गोलाव समनि दाबि होनानै बुंथियो बिथाङा लोगोसे BTRआव थानानै हानि मोनथाय आरो राजखान्थिनि मोनथायनिफ्राय अबर'फोरा जानगाराव थानो गोनां जादों होननानै बुंथियो बेनिखायनो BTRनि 2300 अबर' गामिखौ थाबैनो दानख'नो थाखाय सोरखारखौ खावलायो नङाबा BTR सोरखारनि हेंथायै केस होनाय जागोन होननानै हुमखि होयो इन्टारनेशनेल कच राजबंशी एस'सिएशननि आफादगिरिया दिनै 10 जानुवारि BTR गोरोबथाया 3 बोसोर आबुं जानो थाखाय गेजेराव माखासे सानल'सै नाथाय BTR गोरोबथानि दफाफोरा बेसेबां मावजाखो आरो माया मावजाखो बेनि सायाव MLA गबिन्द चन्द्र बसुमतारिया मा फोरमायथिदों फै जों मिथिनानै लानि बिथाङा फोरमायथिदों दि BTR गोरोबथानि दफाफोरा 70 जौखोन्दो मावफुंजाबाय नाथाय दफाफोरा मावफुंजायाखै होननानै सुबुंफ्रा बुंथिनो सानो गबिन्द चन्द्र बसुमतारि बिथाङा बुंथिदों दि BTR गोरोबथानि 70 जौखोन्दो दफाफोरखौनो इमप्लिमेन्ट खालामनो हाबाय नाथाय रायजो राजानि मेगनाव गोग्लैनाय बायदि जायाखै जायनि थाखाय BTR गोरोबथानि दफाफोरा मावफुंजायाखै होननानै रायजो राजाफ्रा सानो होननानै बुंथियो गबिन्द चन्द्र बसुमतारिया लोगोसे बिथाङा फोरमायथिबावो दि जायफोर दफाफोरा दासिमबो मावफुंजायाखै बेनि मादाव गाहायै सिमा बारायनाय बियाब बांहोनाय फसंथानफोरखौ सोरखारि खालामनाय आरो फसंथानफोर लुनाय होननानै बुंथियो जायनाखि BTR गोरोबथानि दफाफोरखौ 2024 मायथाइनि सिगां मावफुंजोबनानै होनो थाखाय मिरु सोरखारा खोथा होदों बेनि थाखायनो BTR गोरोबथानि दफाफोरा मावफुंजानायखौ नेनो नांगोन होननानै बुंथियो आरो BTR गोरोबथा जानायनि उनाव BTRआव गोजोन फैबाय सोलायनाया फैबाय आरो गासैबो हारि माहारिफोरा जयैनो हर गेजेराव बेरायनो हानाय जाबाय सावरायनो हानाय जाबाय जयैनो जिरायनानै ओंखाम जाजाबनो हानाय जाबाय आरो बेबायदि BTRआव मोनसे थासारि फैबाय बेनो मोनसे सोलायनाय होननानै बुंथियो गबिन्द चन्द्र बसुमतारिया नोंथाङा गुवाहाटीयावनो थायोबा एबा गुवाहाटीयाव थांनो नागिरदोंबा मोनफ्रोमबो आगानावनो सांग्रां जानाया गाहाम गुवाहाटी नोगोरा सिखाव दाखाथिनि गुबै जायगा जानो थांगासिनो दङ बेनिखायनो गुवाहाटीयाव थांब्ला सांग्रां जाथारनाया गोनांथि नङाबा नोंथां मिथिस्लाबलायालासे नोंथांनि गोनां बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ माबोरै आरो माब्ला लुथिनानै लांगोन बेखौ थालखौनो मोनस्लाबनाय नङा लामा सामा बेग सेख'नाय गोदोनानि माला सेख'नाय बेफोर सिखावफोरनि गोजाम आदबसो जाबाय दानिया दाखाथिफोरा गोदान आदब साननानै दिहुनदों लुथिनो थाखाय सिखाव दाखाथिफोरा दानिया गारि सालायग्रानि महर लादों इ-रिक्सा सालायग्रानि महर लानानै गोबां बेसेन गोसा मुवा बेसादफोरखौ गोरलैयैनो लुथिदों दाखाथिफोरा गुवाहाटीनि पान्डुआव इ-रिक्सा एबा बेटारि रिक्सा सालायग्राया बे गोदान आदबखौ बाहायदों फोरमायथिनाय बायदिब्ला गंसे नखरनि सुबुंफोरा कामाख्यायाव थांनो थाखाय बेटारि रिक्सायाव गाखोदोंमोन बेटारि रिक्सायाव सालायग्राजों लोगोसे गुबुन सासे सुबुंबो दंफायोमोन नाथाय कामाख्या फारसे थांनायाव गुबुन लामाजों लांदों बेटारि रिक्सा सालायग्राया बेनि उनाव हरखाबै बेटारि रिक्साखौ लामा गेजेराव बेलथायहोदों जायनि थाखाय बेटारि रिक्सायाव थानाय गुबुन सासे सुबुङा गोग्लैनानै गावखौनो गोब्राब जोखोम जानाय बायदि दिन्थिदों
बेनि उनावनो सोलो बाहायनानै बेटारि रिक्सायाव गावनि लोगोजों लोगोसे बेगफोरखौल' दैखांनानै मिथिस्लाबलायालासे जायगानिफ्राय बेटारि रिक्साखौ सालायलांदों। बे जाथायजों मोगा-मोगि जानाय नख'रनिया फोरमायथिनाय बायदिब्ला बेगाव एटिएम कार्ड थानायजों लोगोसे सनानि मालाबो दंफायोमोन। मानसि गोमानायनि खौरां उदालगुरि जिल्लानि केटेर बर'आ गोमानानै दं। खामानि मावनो होनानै न'निफ्राय ओंखारलांनायनि उनावनो गोमानानै दं केटेर बर'आ। नख'रनिफ्राय फोरमायथिनाय बायदिब्ला उदालगुरि जिल्लानि डिमाकुसि पुलिस थानानि सिङाव थानाय सिमलुगुरि गामिनि केटेर बर'आ थांनाय 4 जानुवारिनि उननिफ्रायनो गोमानानै दं। थांनाय 4 जानुवारियाव अरुणाचल प्रदेशआव खामानि मावनो थाखाय न'निफ्राय ओंखारलांदोंमोन, नाथाय बिथांनि मबाइला दायो सुइच अफ जानानै दङ। बेराफारसेथिं खामानि मावहैनो गोनां जायगायावबो सौहैयाखै होननानै केटेर बर'नि लोगोफोरा मिथिहोहरदों। बेनिखायनो सोरबाफोर केटेर बर'खौ नुसनबायबा आरो बिथांनि सोमोन्दै मिथियोबा नख'रनि सुबुंफोरनो खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। खौरां हरनो थाखाय जानबुं नाम्बारा 9678373338। आसामनि करिमगन्जआव सेक्सन 144 फोसावदों। आसामनि करिमगन्ज जिल्लानि लावेरफुआयाव सेक्सन 144 फोसावदों। बजरं दलनि मावथिखौ बुथारनायनि उनावनो दुंहाव थासारि जानायखौ सामलायनो थाखाय सेक्सन 144 फोसावदों। रिपर्टनि बायदिब्ला 16 बोसोर बैसोनि बजरं दलनि मावथि शम्भु खैर बिथाङा हाइलाकान्दियाव सानथामनि हाबाफारिजों ट्रेनिं केम्पआव थांदोंमोन। बेनिफ्राय फैफिननायनि उनावनो बिथांखौ गोफार हाथियारजों सुनानै बुथारदों। गिबियाव बिथाङा गोब्राब जोखोम जादोंमोन, उनाव देहा फाहामसालियाव जोबथा हां लाहैदों। फोरमायथिनाय बायदिब्ला बुथारग्राया शम्भु खैरनिनो लोगोमोन, नाथाय गुबुन हारिनिमोन, जायनि थाखाय करिमगन्जआव दुंहाव थासारिया बांसिन जादों आरो मोननै हारिनि गेजेराव दाङाबाजिया जाहाथे गोबां जाबावा बेनि थाखायनो आसामनि करिमगन्जआव सेक्सन 144 फोसावदों। बे बुथारनाय जाथायनि दायनिगिरि जाय शम्भु खैरनिनो लोगोमोन बेखौबो दा पुलिसा हमबाय। बरपेटा र'डआव पिस्तल दिन्थिनानै गंसे गलानिफ्राय रां लुथिनाय जाथायनि 4 दायनिगिरिफोरखौ बरपेटा पुलिसा हमबाय। हमजानाय 4नि मादाव गुबै मास्टार माइन्डआ श्रीधर मण्डल दुथांखौ डिमापुरनिफ्राय हमदों पुलिसा। बेनि अनगायैबो गुबुन 3नि मुङा शशि सूत्रधर, आबु ताहेर आरो माहिल राजबंशी। 3नि मादाव 2या बरपेटानि आरो गुबुन 1या गुवाहाटीनि। मख'नो गोनांदि साननैसो सिगांसो बरपेटा र'डनि कलाभाङायाव थानाय राधा कृष्ण हार्डवेयर गलानिफ्राय 4 दुथांफोरा पिस्तल आरो स्काट दिन्थिनानै गलायाव थानाय 50,000 रांखौ लुथिदोंमोन। उनाव रां लुथिनाय जाथायखौ खाथि खालानि सुबुंफोरा थाल मोननानै फैनायाव ब्लेंक फायार गावनानै खारलांदोंमोन सिखावफोरा। बे जाथायनि सायावनो बरपेटा पुलिसा गोख्रोङै संदाननानै 4 दाखाथिफोरखौ हमनो हाबाय। पुलिसा फोरमायथिनाय बायदिब्ला दाखाथिफोरखौ हमनो हानायजों लोगोसे दाखाथिफोरनिफ्राय पिस्तल, गुलि, रां आरो गोबां धोनबो जब्द खालामनो हादों। लामानि जाब्रबथायजों 4 जिउ खहा जादों। गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जानायाव 4 जिउ खहा जादों आरो 78 गाज्रियैनो जोखोम जादों। गंसे पाब्लिक बासनि टायारा पांचार जानायाव बासखौ सामलायनो हायैयाव उल्था दिगनिफ्राय फैनाय गुबुन गंसे बासाव गोख्रोङै सौख्रांहैदों, जायजों गंनैबो बासा थेर-बेथेर जादों आरो बे जाथायावनो 4 जिउ खहा जादों आरो 78 गाज्रियैनो जोखोम जादों। बे गिख्रंथाव जाब्रबथाया सेनेगाल हादरनि खाफ्राइन ओनसोलनि जेनेवी गामियाव जादों। प्रेसिडेन्ट मेकी सेलआ फोरमायथिनाय बायदिब्ला बे जाब्रबथाया सोरांसि 3:30 रिंगासो समाव जानो मोन्दों। ब्राजिलाव गोबां दुंहाव थासारि। ब्राजिलनि गोबां सोरखारि मावख'फोरखौ रोजा रोजा सुबुंफोरा बुफाय-बुसि खालामदों। ब्राजिलनि बारग' प्रेसिडेन्ट ज'इर बोल्स'नार' बिथाङा बिसायख'थियाव जेननायखौ लानानै रोजा रोजा मददगिरिफ्रा गनायनानै लानो हायाखै आरो बिसायख'थियाव बेले-बेजे खालामनानैसो देरहादों होननानै अजद होदों। बेखौ लानानैनो रोजा रोजा बिथांनि मददगिरिफोरा ब्राजिल हादोरनि लामायाव ओंखारनानै खुद्रिदों आरो ब्राजिलनि सुप्रिम कर्ट प्रेसिडेन्सियेल पेलेसनि बिल्डिंआव हाबनानै बुफाय-बुसि खालामदों, जायखौ दबथायनो थाखाय गोबां सिकिउरिटि फर्स बाहायनो गोनां जादों। सोरखारि मावख'फोरखौ बिदि बुफाय-बुसि खालामनाय आरो दुंहाव थासारि जानायनि थाखाय ब्रासिलियानि गभर्नरखौ 90 साननि थाखाय बिबाननिफ्राय बोख्लायनाय जाबाय। रोजा रोजा सुबुं जमा जानायखौ होबथानो थाखाय ससियेल मिडिया प्लेटफर्म जेरै फेसबुक आरो टुइटार बायदिफोरावबो गोख्रों नोजोर लाखिनाय जादों होननानै रिपर्टआव मोन्नाय जादों। मोनसे फोसावनाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों मानास अट' श'रुमा। नोंथांमोनहा गोदान बोसोरनि गोदान मटर साइकेल बायनो गोसो दंबा मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' श'रुमनिफ्राय मटर साइकेल आरो स्कुटिखौ बायनो हागोन। मानिकपुरनि मानास अट' श'रुमा नोंथांमोननि थाखाय गोदान बोसोरनि अफार फोसावदों। अफारफोरा जाहैबाय नोंथाङा मटर साइकेल आरो स्कुटि बायोबा बेसेन नाङालासे गंनै हेलमेट मोनगोन। बेनि अनगायैबो गोजां बोथोरनि थाखाय गांसे ब्लेंकेट आरो नोगोद 500 रांनि खाबुखौबो मोननो हागोन। लोगोसे खम डाउन पेमेन्टआवनो मटर साइकेल आरो स्कुटिखौ मोननो हागोन।
जायखिजाया कम्पानिनि मटरसाइकेल आरो स्कुटिखौबो सोलायनो हानायनि खाबु दं मानास अट' श'रुमाव। अब्ला नोंथाङा माखौथो नेबाय थाखो? नोंथाङा मानास अट' श'रुमाव फैनानै गावनि साननायखौ जाफुंहोफैनो हागोन। मिथिबावनो हास्थायोब्ला 7060601255 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।